आरो नैबे फाफ्लिखौबो फाफ्लिखौ थिखोनो हाया। बे फाफ्लि माजों बुखो गानाय बायदि मोनो दा मिजौजिनो। बिखायाव हां लानो हाया दा। खुलुमबाय रायजोफोर, आरोबाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर, आङो आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। जोङो मिथिगौ क'क्राझार लकसभा इलेक्शना जोबनानै थांबाय, नाथाय जोबनायनि उनावबो आरोबाव जोङो माखासे दुथां आखुनि मानसिफोरखौहाय बबेयाव होदों बबेयाव होआखै बेफोरखौहाय चेकिं खालामनानैहाय सासे बुरै बैसोनि गावनि बिमाजों समान दाय गैयै सुबुंखौहाय बुदलाबायनायखौहाय जोङो नुनो मोनदों। स' रायजोफोर, बिपिएफ पार्टिनि आखल आखुआ बेनो नामा? आरो बिथांमोना जे असान्ति होननानै बुंदों, दावराव देख्रेब बिथाङा बिटिआरआवहाय असान्ति जाबाय होननानै बुंदों। माबे पइन्टखौ लानानै, माखौ लानानै दावराव देख्रेब बिथाङा बिटिआरआव असान्ति नुदों? गारबोनाय 17 बोसोरावहाय माबायदि जादोंमोन आरो दानि नैबे 3 बोसोरावहाय माबायदि जादों बेखौहाय दावराव देख्रेब बिथाङा मिथिया नामा रायजोफोर? निस्सय दावराव देख्रेबा मिथिगौ, नाथाय बिनि उदैनि ओंखामा बिनि थोरसिनिफ्राय सोरबा सेनानै लाबाय आरो बिथाङा उफाय गैयैनि थाखाय नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजानि सिगाङावहाय बाथ्रा फोसावनायखौबो जोङो नुनो मोनदों रायजोफोर। मालाबा बुङो बिपिएफनि नङा, मालाबा बुङो बिथाङा बिपिएफखौ नागारबाय, आरो ओरैबो गैया बिथाङा थाङै थुङै जोङो नुनो मोनदों दावराव देख्रेब बिथांखौ बिपिएफ पार्टिजोंनो बिथाङा गोरोबनानै दङ। बिथाङा बिपिएफ पार्टिनि सासे एजेन्टसो। दा दावराव देख्रेबा माबे पइन्टखौ लानानै असान्ति नुदों बिटिआरआवहाय? नंगौ, आं बायदि सासे इउटुबारसा दावराव देख्रेब बायदि सासे गोरों मानसिखौहाय बुंनोबो समाया। बियो सासे बैसोआवबो देरसिन आरो नलेजआवबो बांसिन। अब्लाबो दावराव देख्रेबनि साननाय हनाया सासे गोरलै गथ'जों समान रायजो। बिनि साननाय बायदिब्ला सान्तिया असान्ति, असान्तिया सान्ति। बिनि मथेब्ला गारबोनाय 17 बोसोरावहाय जे दाङाबाजि जादों, दावराव दावसि जाबोदों, बेनो दावराव देख्रेबनि थाखाय सान्ति। नैबे 3 बोसोरावहाय बबेयावबा बम बेरदोंमोन नामा? बबेयावबा सोरबा जाथिजों जाथि दाङाबाजि, गावफ्रुलायनाय, बुख्रुबलायनाय जाबोदोंमोन नामा? दावराव देख्रेब नोंथाङा फोरमान होनो हागोन। हारिजों हारि दानलाय सुलाय सोलिदोंमोन नामा 3 बोसोरावहाय? बहाबा गावलायदोंमोन नामा 3 बोसोरावहाय? दावराव देख्रेब नोंथाङा फिननाय होनो हागोन। नोंथाङा सासे सेलथाय, ओरैनिफ्राय ओरै ओरैनिफ्राय हरै बाथ्रा रानसारनानै होग्रा सासे सेलथायसो नोंथाङा। बोराय जाबाय, बैसो जाबाय, रायजो राजानि मान सनमानखौ लाबोनो नागारै नोंथाङा सावसो लाबोनो नाजागासिनो दङ। नै बिसोरबायदि सासे बुरै दाय गैयै सुबुंखौनो नांगोलाव भट होयैनि थाखाय बुख्रुब सुख्रुब खालामदों होननानैहाय जोङो मिथियो। नोंसोरो दाय गोनांजों दाय गोनां बुलाय बुख्रुबलाय, नाथाय बेबायदि सासे बिमाजों समान बैसो दाय गैयै बेखौहाय नांगोलाव भट होयैनि थाखाय बुनाया मोजां जायाखै। रायजो राजाफ्रा मा सानखो? अब्ला दासिमबो बिपिएफ पार्टिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सापर्टार्सफ्राबो बर' हारिनि गोजोनखौहाय हास्थाया नामा? बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि सापर्टार्सफोर, नोंसोरो सान्तिखौ असान्ति, असान्तिखौ सान्ति होनग्रासो जालांबाय नामा? हाग्रामा महिलारिजोंहाय फिसिनानै दोनजानाय
माखासे सैमा बांग्राफोर जोङो नुनो मोनगासिनो दं। बिटिआरआवहाय असान्तिखौ सोर लाबोयो? बिपिएफ पार्टियासो लाबोयो। दिनै जों नुगासिनो दङ रायजोफोर, बिपिएफजों फाव फान्दाय जानानै बिपिएफजोंनो बायफिनजानायखौहाय जोङो नुदों। नायदो रिजाल्टखौहाय, रायजोआ सोरखौ मोजां मोनमारदों? रायजो राजाया सान्तिखौ हास्थायदों ना असान्तिखौ हास्थायदों? फैबाय थानाय दाननि मे दाननि 4 अक्ट'आवसो सिनायसिगोन रायजोफोरखौहाय। आरो नैबे फाफ्लिखौबो फाफ्लिखौ थिखोनो हाया। बे फाफ्लि माजों बुखो गानाय बायदि मोनो दा मिजौजिनो। बिखायाव हां लानो हाया दा, नैबे बिखायाव सायो। बिनि खिलिबाबो बायजोबलायबाय, गुरला जारला जाजोब्बाय खानाया। आघात जादों। बेलाय बहायनो गावस्रा लोंनानै दंखायो सानैजों। दाना आंखौ जौ बायनो थिनबाय, जौखौ आं लाया होनना बुंबाय आं। जिरायहांनायावनो जि बुहैबाय आंखौ थांनो। बुहैबाय। गस्लायाबो नै जिजोबदों। माबा गस्लाखौ आयु मारै गस्ला जिखो नंबाय आङो। मादै ना मा नाम? आंना सावथि बसुमतारी। सुथारपारा। सुथारपारा। मा जाथाय जायामोन? बिदिनो दरखं गास्ला मोनै बबाव होआ होनबाय। आहाबो ट्रेक्टराव होदों होनबाय। दाना ट्रेक्टराव खामानि गैया, लाब गैया, ट्रेक्टरा बायजोब्बाय होननानै बुंबाय। ट्रेक्टराव ओमफ्राय आंहा जेरावखि होआ होलाबायबाय, आं ट्रेक्टराव होदों, ट्रेक्टरनि मानसि नालाय होननानै बुंदों। माला जायामोन ओरैनो? माला जायामोन? दहायसो 12था समाव। सोरमोन बे? सोमदोन ओमफ्राय खायला होनो नामगारिखौ सासेया। माबा जन'। बिसोरो नांगालनि नालाय, ओमफ्राय नांगालाव होआखैना नोंसोरो। नांगालाव होआबा बिमाखौ सोंलायबाय, ओमफ्राय बबावहाय होआ होनना बुंनाय बिमाखौ। आंहा नांगालाव होनबाय। नांगालाव होनानै नोंहा मा लाब जाखो? बे माबायाव ट्रेक्टराव जाहैदो नोङो, ट्रेक्टराव जाहैदो होननानै बिमबाय बिमाखौ। ओमफ्राय बिमाया बुंबाय, आंनो माबा बे 1200 थाखाया हो, 1200 नांगालाव होदों नालाय 1200 होदो होनना बुंबाय फिसाज्लामोनखौ। ओमफ्राय मा बेलाय आंनि नामखौ मख'नानै होनबाय, बेनाव बि रुना दैखौ होनदों, बेनाव बेनो होगोन होनना बुंबाय फैसाखौ। बेनो होनो हायो, ट्रेक्टरनि मानसि नालाय, बेवहाय बेनाव मोनगोन, जोंनाव मानो बेनाव होनो हालाय होनबाय बिमाखौ। मा गामिनि बिसोरो? गामिनि गोजा सानैबो, गामिसेनिनो। बे बिमाखौबो बिदो होनबाय। बिमाजों आंजों दरखंल' गाहांदोंमोन, बहायनो गावस्रा लोंनानै दंखायो सानैजों। दाना आंखौ जौ बायनो थिनबाय, जौखौ आं लाया होनना बुंबाय आं। जिरायहांनायावनो जि बुहैबाय आंखौ थांनो। बुहैबाय। गस्लायाबो नै जिजोबदों। माबा गस्लाखौ आयु मारै गस्ला जिखो नंबाय आङो। गस्लाखौ ओमफ्राय आङो मनायाव सोनानै लाबोबाय गावसिनि न'निफ्राय। गस्लाया बोरै जिखो सानलायलायबाय आं, थालखौनो मोनाखै। खानायनि खिलिबाबो बायजोबलायबाय, गुरला जारला जाजोब्बाय खानाया। आघात जादों। बेलाय बिखायावबो सादों। आरो नैबे फाफ्लिखौबो फाफ्लिखौ थिखोनो हाया। बे फाफ्लि माजों बुखो गानाय बायदि मोनो दा मिजौजिनो। बिखायाव हां लानो हाया दा, नैबे बिखायाव सायो। डक्टर नायजाबाय दा? नायजाबाय, दा नायजादों। दिनै जिनाखि सालाकाटि समस्तिनि सिङाव थानाय कारिगाव थारं सेरफां प्राइमारिनि सिङाव सुथारपारा गामियाव 12थासो टाइमाव खोब मोनसे आनफर्चुनेट सासे बेक्तिनि न'आव माखासे एन्टि इनकाम्बेन्सिनि, पार्टिकुलारलि बुंनो थाङोब्ला दिनै बिपिएफनि कर्मिफ्रा जोंनि जिनाखि सापर्टार, बिथांनि मुङा जाहैबाय सावथि बसुमतारी। बिथाङा दिनै गामियावनो सासे मानसिनि न'खराव थांदोंमोन। बे थांनायाव बै जेनाखि बिपिएफनि कर्मि बिथांमोनहा
दाख्लै 7 तारिखआव जानानै थांनाय जिनाखि निर्बासन बेखौ लानानै कन्ट्रभार्सियेल जालायनानै दिनै जोंनि जिनाखि सापर्टार सुथारपारानि साउथि बसुमतारी बिथांखौ फिजिकेल पानिशमेन्ट बिथांमोना होदों। दा बे जोंनि थाखाय मोनसे खोब साननो गोनां दुखुनांथाव। दिनै दरसे गामिनि बा गामि दरसेयाव थालायनानै दिनै सासे रान्दि मानसिखौ भट होनायखौ लानानै दिनै बेफोरबादि थासारि खालामनाया जोंनि समाजाव बा गामि दरसेयाव थांनानै थानायाव मोनसे साननो गोनां मोनसे दुखुनांथाव मोनसे जाहैदों। दा बियो मोनसे खोब दिनैनि दिनाव माने जों कन्डेम खालामो, जों गरिहना होयो। मानो होनोब्ला बेफोरो जोंनि थांनानै थानायाव मोजां नङा। दिनै जाय बिथांमोनहा जोंनि जेनाखि साउथि बसुमतारी जोंनि सापर्टार बिथांखौ बे पानिशमेन्ट होग्रा बा फैग्रा मानसिफोरखौ जोङो आयेनगत भाबै जोङो दिनै बे थिनालिनि जेनाखि बालाजान आउटपस्ट बेवहाय जोङो एफआइआर होफैदों। दा जोङो आयेननि गेजेरजोंनो ल' एन्ड अर्डारनि गेजेरजों जाय बिथांमोनहा जोंनि सापर्टारखौ फिजिकेलि टर्चार खालामदों बिथांमोनखौ आयेननि बेबस्था लानांगौ होननानै जोङो बे मिडियानि गेजेरजों खावलायो। माबायदि रोखोमै गाग्लोबो? दा बिथां बे जोंनि सापर्टार सावलि बसुमतारी साउथि बसुमतारी बिथांनि होननाय मथेब्ला बे जिनाखि थांनाय 7 तारिखनि जिनाखि इलेक्सन बेखौ लानानैनो बिथांमोनहा सोंथि सोंलायनाय जादों, बबाय होदों, मानो होखो होनलायनानै दिनै बे मोनसे इनसिडेन्टआ जानानै थांदों। दा बियो मोनसे जोंनि थाखाय बा जोंनि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलावनो बियो मोनसे बेबादि सिटुवेसन खालामनाया मोजां जायाखै। मानो होनोबा जेराव जोङो मोनसे सान्ति परिबेसाव जोङो दङ आरो जोंनि जिनाखि सरकार इउपिपिएलनि जिनाखि सरकार जोंनि 1 नाम्बार थांखियानो जाहैबाय सान्ति एस्टाब्लिश खालामनाय। दिनै बिथांमोनहा बेफोरबादि जिनिसखौ सिन्था खालामाब्लानो गामि दरसेयाव बेफोरबादि जिनाखि फिजिकेल पानिशमेन्ट खालामलायनाय इलेक्सन थांखांनायनि उनावबो बेफोरखौ कन्ट्रभार्सियेल लाबोनानै बेबादि परिबेस सृष्टि खालामनाया बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा। आरो बे समाजाव माने लाइ होनाया बा लाइ होनांगौ होननानै जों साना। दा जोंना आर्नेस्ट रिकुवेस्टआ बेनो। दा बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंबावनो सानदों, जाय बिथांमोनहा एक्युज हिसाबै दिनै एफआइआर होजादों बिथांमोनखौ आयेनगत भाबै आयेनाव मा सिस्टेम दं बिनि गेजेरजों बिथांमोनखौ सास्ति होनांगौ होननानै जोङो बे मिडियानि गेजेरजों माने खावलायो।